मिनिलाय खनसे इदि खालाम र' नों रोङाना इदि दे जामुता रोङा बेखौ खालामनो रोंमाराखै न' हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दानस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ माने जोंहा मुथुआना आंखौ गावनि खानाय गुफुरखौ फुनानै थोननो होदों आरो थोननो होदोंसो होनफ्लांबाय आं गावनि खानाय गुफुरखौ फुनानै होनो थोनदो आंखौ ओमफ्रायो गावनि खानाय गुफुरखौ फुना होब्लाथाय मुथुआ आंनो मोननै लिपस्टिक बायना होगोन आरो ओमफ्राय मोननैथ' नङामोन मोनसेल'सो बायना होगोनदोंमोन ओमफ्राय आं होनबाय आरोना आं खानाय गुफुरखौ फुगोन फुनाया ओमफ्रायो खानाय गुफुरखौ आङो 50टा फुनो हाबाथाय आंनो लिपस्टिकखौ मोननै बायनानै होनांगोन बिदि होननानै बुंनाय आरो लिपस्टिकफोर बेफोरखौलाय ओरैनोबाबो बायनानै होखायो अब्लाबो आरोना ओरैनो माबानि प्राइभेटा कम्पानिनि बायना लाबोगोन खानाय गुफुर फुना होबाथाय इदि होननानै बुंबाय ओमफ्रायो खामानिबो दंमोन नालाय एसे बिस्थिबार खालि लादोंमोन आङो बे भिडिअखौ बिस्थिबारावबाथाय जोंहा सानफ्रोमबो बे ओंखाम संग्रा न'खौ लिरनाय जायो बेनिखायनो आङो न'फोरखौ लिरग्रोनानै लानोसै न' ओरै लिरखांनानै दा उनाव फुना होनोसै होननानै न'फोरखौ एसे लिरग्रोना लाबाय नै आङो लिरखांनोसैयानो माबायाव मोनफैबाय जोंहानि बारान्दायाव ओमफ्राय नायलाय आङो मा एक्टिं खालामबाय थादों हारसिंनो बिराद सोलिखा जे जात खालामबाय थायो आङो मोजां मोनो बेबायदिनो ओमफ्राय दाना जायफोरा मुथुनि खानाय गुफुर फुना होनाय भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादोंब्लालाय आङो भिडिअखौ जागायलांनोसै ओमफ्राय दाखालि बावैदि आङो जिबौनि भिडिअ बानायदोंमोन ना जोंहानाव फैनाया जिबौ गोसोमा जायफोरा आंनि भिडिअखौ नायदो बिसोरथ' मिथिखागोन ओमफ्राय बे भिडिअखौ माबायदि बानायनाय आब'आ इसिबां खाथियाव थानानै गियाखै नामा ओरै होननानै कमेन्ट फैदोंमोन ओमफ्राय आं बे कमेन्टनि रिप्लाइखौ होनो सानदों आरोना ओमफ्राय जायगाखौबो एसे देखायहैनि आङो माबायदि बानायनाय नायलांबाय था लोगोफोर देखायनि ओमफ्राय सोरबा सोंदों आब'आ जिबौखौ बिराद गिनायमोन नामा होननानै नोंगौ अबसे आं बिराद गिखानाय जिबौ होनबाथ' बिराद गिखायोना आरो जिबौ होननानै दा रायलायबाय थाबा जिबौआ फैनो नै जिबौआथ' बेयावमोन ना नै बेयावमोन जिबौआथ' बेयावमोन ओमफ्राय आंनि भिडिअ लानायखौ बिराद खाथियाव थानानै भिडिअ लानाय बायदि नुदोंना ओमफ्राय आं इसेबां खाथियाव थानानै भिडिअ लायाखै एसे जुम खालामदों आरो खाथिब्लाबो ओरैबायदिसोमोन आरोना नै बे नै बे खिरखिथिसो थानानै लानायमोन आङो माने एसेबां खाथियाव थानानै माबायदि लादो होननानै सोंनायखाय आङो एसे देखायना होनि जायगाखौ होननानै देखायबाय बेखौथ' देखायलायनांगौनि गोनांथि गैयामोन न' लोगोफोर अब्लाबो ओरैनो देखायनो Dari rojodang dari. आंहा बेयाव दारि दाइसे रज'बाय थायो लोगोफोर लोखिसोना मासोथाय हाजारखि फुवा मानो बेयाव रज'फिनबाय थायो दाइसेल' आरो हाबसामनो रज'खायो गबाय दा जागायनोसै नै दाइसे मोनहांबाय दे हानजाव आखाइ हानजाव गोदो गोदाय आबैनि थारुन गायनायाव ini kau fubayang? Iya, udah masih. Dekelai, mana dekelai? Ini mana kena betul? Kau kena, kau beda kerja di mana lantas? Mana kena betul?
मुटुखौना सोरबा सोरबा प्रमद बायदि नुयो होनना बुङोलै जोंहा मुटुखौ सोरबा सोरबा प्रमद सार बायदि नुयो लोगो सोरबा सोरबा आरो मालाबा मालाबा कमेन्टआव नुयो आङो प्रमद बायदि जानोथ' हाया सोरबा सोरबा कमेन्टआव हरोना ओइ आब' नोंसानि गुनिखौ प्रमद सार बायदिसो नुलायलायो होननानै हरोना बिनिखायनो खिथादो आरो सोरबा नुयोदां बयनिबो मेगननि नोजोरा आलादा आलादा दाइब्रै जाबाय 50टा हागोन ना हाया आंलाय लिपस्टिक मोननै लानांगोन ना खरना जानो नामा दाउनाव ना बिराद मोजां मोनना दंखायो आं फिल्मनि बायदि बासोबाय सानफुङो मारले बाबारबाय गैलानो नै गैया नुवाखै आङो आंनि मासिमैखौ खायनानै होसिगोन नै मासिमैयानो गैया आंनाव अब्लाबो खायजानो लुबैदों आङो मासिमै दंना गोजानस्रावलायना गैया न' मोजां मोनसै आं मासिमै खायजानो गैयाबाबो खायना होबाय था गैयाबा माखौ खायगोन ओइ जाला मालाखौनो खायना सोरबा सोरबा साननो हागौ आरोना मा भिडिअ बानायनाय जासिगोन बिस्रालाय होननानै ओरैनो मेम'रिनि थाखाय बानायदों नङा मथो देनां जाहा बोराय बुरै देनां जाहा बोराय बुरै जाहा बेफोरखौनो नायना मिनिबाय थानांगौ आयु जोङो बोराय बुरै नङि समाव माबायदिमोन माबायदि खालामसैमोन होननानै आरो देनां जोंनि गथ' गथायफोरा नायगोन ना न' आइ बाबामोना हाबा जागोदानाव माबायदिमोन होननानै होमबानिया जों बेखौ देखायनो हागोन इउटुबआ ना ओरैबायदि मोजां मेम'रि बक्स जोंना भिडिअफोरखौ फट'फोरखौ मबाइलफोराव दोनो लेपटपफोराव दोनो पेनड्राइभफोराव दोनो बेफोरथ' मालाबा समाव गाज्रि जायो गाज्रि जाबाथ' मालाबाबो मोनफिनला बेखौ बेनिखायनो इउटुब बादि मोजां मेम'रि बक्स गैया न' मथो दे माइखौ मोजां मोनथारबाय आङो खानायखौ गासै 30टासो फुखांबाय ओमफ्राय आरो दंबावो 20टासोखौ आं मोनखागोन आरोना दंबावखायो 20टाया गैयाबाबो आं नामायथाबनानैबाबो फुगोन मोनखांग्राबाबो फुगोन फुनानै जेखिजाया 50टा खालामथारगोन आरोना आङो 50टा जाबासो आं लिपस्टिक मोननै मोनगोन दि बिनिखायनो आंनो लिपस्टिक मोननै नांगोन आरो बेनिखायनो ना मथो ओमफ्राय जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जेखिजाया आङो लिपस्टिक मोननै मोनसिगोन खानायखौ 50टा फुनो हाखाबाय बियो होननानै सानना लादो बियो लिपस्टिकखौ माला लाबोयो आङो लाबोबोला देखायनोसै मानि होनदों प्रबिदा कम्पानिनि अब्लालाय जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै आरो माखासे कमेन्टनि रिप्लाइ भिडिअ बानायनो दंबावो आङो बेखौबो बानायगोन लासै लासैनो बानायलांबाय थागोन बानायलांदां होननानै साननो नाङा बानायलांबाय थागोन न' मथु ओमफ्राय मिनिलाय खनसे बिदि खालाम र' नों रोङाना बिदि दे जामुता रोङा बेखौ खालामनो रोंमाराखै न' दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय ओरै खाम ओरै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन जै लिपस्टिक मोननै मोननायनि जै दे जै हो जय लिपस्टिक मोननै मोननायनि जय प्रबिदा कंपनी की जय हो